बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय। बे दिनैनि भिडिअआनो जागोन जोंहा जोंनि वर्ल्डनि 20टा हादोरनि मुंफोर आरो आङो खोन्थालांगोन। बेनो जागोन जोंहा ख्रिस्टियान पपुलेसन बबे बबे हादराव बांसिन ख्रिस्टियान दङ आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो हास्थायगोन। नोंथांमोना नायलांदो आरो ना लोगोफोर। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आङो आसा खालामबाय। दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था, आङो दिन्थिलांबाय थानो। बोथोरखौ नायनानै थामथिम जाखादो सिरि मोनदो दे बिमाफोर मुगाखौ नायनानै साग्रि जादो सांग्रां जादो दे आइजोफोर बोथोरखौ नायनानै थामथिम जाखादो जोंनिनो बिबान आइजोफोर आरज खालामनाय फोरोंनाय नखराव जोंनिनो बिबान आइजोफोर